फैगौ मार्चनि 25 आरो 30 नि गेजेराव मोनसे धामाका जानो थांगासिनो नायबाय था 25 आरो 30 मार्चनि गेजेराव बिपिएफ हान्जायाव आरो मोनसे सोमखिखांनाय सिमा अखांनाय मोनसे आरो बारहावा बारफैगोन आं दिनै खोथा होबाय गोजोननाय मोनदों जोबोद मानो होनना बुङोब्ला जिहेतु दा सोलिबाय थानाय सोरखारा दुखिया न'खरफोरनो गोदानै न' होनायनि खोथा सिन्था खालामदोंमोन आरो बे हिसाबै दिनै सेंसन लेटारखौबो रानदों दिनै आसाम नाङै आसामनि जा चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांनिया दिनै आनुষ্ঠাनिक भाबे सेंसन लेटारखौ रानदों आरो दिनै जोंनि भेरगाव समस्तियावबो बे हाबाफारिखौ लादोंमोन जोबोद गोजोनैनो जाफुंसारदों गोबां लाख लाख सुबुङा सरकारि न'खौ मोननो हाबाय नाथाय आरो लाख लाख सुबुङा मोननो गोनां दंबावो आरो बे हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलावबो गोबां माने निखावरि न'खरफ्रा दासिमबो न' मोनालाबासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला गोबाङानो आइडि नाम्बार गैया आइडि नाम्बार गैयिनि थाखायनो गोबाङा न' मोननो हायाखै आगोलाव जेसेबांखिनि बेनिफिसियारिफ्रा आइडि दङ बिथांमोना मोनबाय आरो दा आइडि थानायफ्रानो फैबाय थादों दा बिनि अनगायैबो जिहेतु जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां दुखिया न'खरफोर दङ हिसाबै आरो बिनिफ्राय आसामावबो गोबां दङ हिसाबै जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा चिफ मिनिस्टारनिसिम आरो प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिनिसिम आर'ज गाबदोंमोन जे जोंनि बड'लेण्डआवबो गोबां दुखिया न'खरफोर दङ बिथांमोननो न' होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगोन आरो आइडि नाम्बार बानायना होनायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ बे हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो प्रधान मन्त्रिनिसिम आर'ज गाबहरदोंमोन आरो बे हिसाबै दिनै न'आ फैसिगोन दा बे हिसाबै गोदान सार्भे खालामनायनि हाबाफारियाबो जागासिनो दङ दा जायखिजाया दिनै बेवहाय जोंनि भेरगाव समस्तियाव 1740 जन बिथांमोननि न'आ जिहेतु सेंसन जानानै फैबाय बिथांमोननि सेंसन लेटारखौ दिनै रानदों औ बेखौथ' मा बुंनो बिथांखौ आं मान होयो बिथाङा सासे हंरामि नेता मोनसे समाव बिथाङा जातिनि जानानै मोनसे आफादाव थानानै गोबां सम गोलाव सम सेक्रिफाइस खालामनानै बिथाङा बर' जातिनि थाखाय खामानि मावबोग्रा सासे नेता आं बिथांखौ अरायबो बिनि थाखाय सिबियो आरो मान होयो नाथाय बिथाङा दिनै राजखान्थि मोनसे हान्जायाव थानानै किसु नंखाय बाथ्रा बुंनायखौ आं दाख्लै नुनो मोनदों जे बिथाङानो जाबाय धनस्रि समस्तिनि बिटिसिनि एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथां मानावगिरि बिथाङा बुंदों जे इउपिपिएलनि मानसिफोरा माने मानसि बासि बासि सार्भे खालामनाय आइडि नाम्बार बानायना होनायनि खोथा बिथाङा दाख्लै बुंदों आंबो नुदों बिदिथ' नङा बिथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों जे इउपिपिएलनि मानसिफ्रा गावसोरनि गोसो बायदि जायफोरनो होदों गंनै गंथाम होबाय जोंनि बिपिएफनि मानसिफोरनो होआखै होननाया बेथ' एसे नंखाय जादों सारनिया सारा बिदि बुंनो नाङा मानो होनना बुङोब्ला सारखौ गोबाङानो मानियो सासे हंग्रामि नेता हिसाबै नोंथाङा नोंथांनि एसे स्थिरताखौ लाखिनानै मोजां मोनसे गोथार मासियाव जिरायनानै नोंथाङा एसे नंगौ बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां जायो राजखान्थिनि मुङाव जाहाथे गाज्रि राजखान्थिखौ सारा खालामा आं बेखौ खावलायदों मानो होननानै बुङोब्ला नैबेहाय जोङो मोनफ्रोमबो बुथ कमिटिनिफ्राय लानानै प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि आरो बेनिफ्राय भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बयखौबो खावलायदों जे कुनु पद्धतियैबारो रावबो दुखिया न'खरा थालाङा बयनिबो न'खर न'खर थांनानै जोंनि क्रिकि सुखि जिबिका सुखि पुखु सुखि जायफोरनो दिनै सार्भे खालामनायनि दायित्व होदों बिथांमोनजों थाफानानै बयखौबो जाहाथे सार्भे खालामनानै हरो जाहाथे आगोलनि बायदि बिथांमोना आइडि नाम्बारा जाहाथे थालाङा बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय जादों जोंनि चिफ सार प्रमद बर' बिथाङाबो बुंदों जोंनि एमसिएलए बिथांमोनाबो बुंदों जाय जेरावखि थाया मानो बयनिबो न' बानायनानै होनांगौ बेखौ खावलायबाय थादों दा बे हिसाबै जों खावलायनोसो नागिरदों कुनु रावबो बिपिएफ कुनु बिजेपि कुनु इउपिपिएल कुनु कंग्रेस एडिएफ बा जिकुनु पार्टी बासिलायालाबासिनो बयबो नैबे समाव ज' जालायनानै जों हेफाजाबसो होनांगोन जे दुखिया न'खरनो जों न' होनायनि बेब'स्था खालामनांगोन नोंथांमोना जाहाथे बयबो थाफानानै जिअ टेग खालामनाय समाव बयबो दुखिया न'खराव थांनानै जाहाथे फट' थिखांनायाव हेफाजाब होयो आं बेखौसो खावलायदों जे नोंथांमोनाबो हेफाजाब हो नोंथांमोनाबो थाफा जोंनिफ्राय बयबो थाफागोन गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बयबो थाफा मानो होनना बुङोबा बै समाव बिपिएफआ गोरोन्थि खालामनानै गालांदों
2011 सनाव इक'नमिक सेन्सास जादोंमोन बै समाव बिदिनो आसा कर्मिफोरखौ दायथ' होदोंमोन होमबा दिनै 2011 सननिफ्राय दिनै सेन्सासानो जायाखै मोजां सेन्सास बेबायदि 2011 सनाव सोरनि सोरखार दंमोन बै समाव होमबा गामि दाबसेयाव हाबैबाय न'खरसेयावनो जिरायनानै सेन्सासखौ खालामबाय नामफोरखौ गोरोन्थि लिरनानै लानो थांबाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बै समाव गुरुत्व होआखैसै आसाया मानो फट' थिखांफैदों कम्पिउटार गोरों सासे सेंग्राखौ होफादों बेवहाय गोबां मानसिनि नामा भुल जाबाय भटार लिस्टआव बेलेग रेशन कार्डआव बेलेग उनाव लिरना लाना थांनाया गुबुन फैयो उनाव आइडि नाम्बारा फैयोब्ला नामफोरा मिलाया जायनि जाउनाव दिनै दुखिया न'खरफ्रा दिनै भुगिनानै दङ बेथ' जोबोद गोरोन्थि जादों बै समनि सरकारा सोरमोन जोंथ' बेखौ दुसिनो थाङाखै बेखौथ' जों बुंबाय थायाखै जालांबाय जों दा फैबाय थानायाव बोरै जों ज' ज'यै खामानि मावनो हागोन बेखौसो जों सिन्था खालामनांगोन बेखौथ' दिनै बुंनांगौनि खोथा नङामोन थेवब्लाबो नोंथाङा सोंबाय जेला आं बुंनो नागिरदों जे आं खैदिनमान सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों जे जोङो ज' जानानै खौसे जानानै जों खामानि मावोब्ला जों जौगासारनायाव खोब गोरलैयै जौगालांनो हागोन आरो जोंहाथ' बर' हिसाबै जोंहा मावनो गोनां दङ जातिनि थाखायबो दा बे हिसाबै जोङो मोजां खामानिनि थाखाय बयबो ज' जालायनांगौ दिनै जोंनि भेरगाव समस्तियावल' नङा बिभिन्न जोंनि बिटिसिनि 40टा समस्तियावबो गोबां सानसुमै बिथांफोरा जायफ्रा ज' जानानै खामानि मावनो सानदों बिथांमोना दिनै इउपिपिएलआव फैनानै खामानि मावनो दिनै ओंखारबोदों दिनै बिथांमोनखौ जों मस्ट वेलकाम जनायदों दिनै जों गुबुननि खोथाखौ बुंला जोंनि भेरगाव समस्तियाव दिनैबो सासे एक्स चेयारमेन बिपिएफनि नरेश्वर पावेल सुक्लाय भिसिडिसिनि एक्स चेयारमेन बिथाङा गोलाव बोसोर चेयारमेन जाबाय बिथाङा 15 बोसोर बिथाङा प्राइस चेयारमेन दायित्व लानानै खामानि मावदोंमोन दिनै बिथाङा जोंनि इउपिपिएलआव जइन जाबाय दिनै इएम बिथां दावबासा बर' सारनि हेफाजाबजों जों मस्ट वेलकाम जनायदों आं बुंदों नै जुलाइ मासनि गेजेराव जोंनि गेजेराव सोरबा एक्स चेयारमेन जानो हागौ सोरबा एक्स एमसिएलए जानो हागौ सोरबा बबेबा दल संगठननि दैदेनगिरि जानो हागौ बयबो ज' जानानै खामानि मावनो ओंखारबोगोन आरो जोंजों ज' थानानै खामानि मावगोन इउपिपिएल हान्जायाव थानानै आरो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सायाव दिनै बुंबावनो नागिरदों नैबे मार्च दाननि दिनै 19 तारिख फैगौ मार्चनि 25 आरो 30 नि गेजेराव मोनसे धामाका जानो थांगासिनो नायबाय था 25 आरो 30 मार्चनि गेजेराव बिपिएफ हान्जायाव आरो मोनसे सोमखिखांनाय सिमा अखांनाय मोनसे आरो बारहावा बारफैगोन आं दिनै खोथा होबाय सोर जोंनि गेजेराव जइनिं जानो हागौ सोर रिजाइन होनो हागौ बेखौ नोंथांमोना नेनानै था मार्चनि 25 तारिख आरो 30 नि भितराव नायबाय था नंगौ दिपेन बुंनाया नंगौ होननानै आरो आं दाख्लिनिफ्राय बुंबाय थादों एक्स चेयारमेन एक्स एमसिएलए सोरबा दैदेनगिरिफ्रा जोंनियाव जइन जागोन होनना बुंबाय थादोंमोन जाबाय थादों नोंथांमोना नुबाय थादों आरो दिनैबो जाबावबाय आरो खम समनि गेजेराव गोबां मानसिया जइनिं जागोन जों मस्ट वेलकाम जनायदों जों ज' ज'यै खामानि मावगोन आगोलनि बाथ्राफोरखौ दोनदो जों खौसेयै जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि खामानियाव बयबो ज'यै फैलायदों खुनु जों रावजोंबो नांलाय खमलाय खालामालाबासिनो मोजां सान्थौजों जों आगबारिलांगोन गोजोन्थों